गासै आसाम नाङैनो मोनफ्रोमबो फरायसालियाव फोरोंगिरि जिखिनि आंखाल बे आंखाला दं आरो नोंथाङा सोंनाय बायदिनो फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखालजों लोगोसे बर' मिडियामनि फोरोंगिरिफोराबो जोबोद आंखाल जानानै दं। आं आसा खालामो खम समनि गेजेरावनो जिहेतु बिटिसि सरकार आरो आसाम सरकारनि गेजेरजों टेट पास जानाय बिथांमोनखौ मोनसे इन्टारभिउ लाखांबाय। बे इन्टारभिउ लाखांनायनि उननिफ्राय मास मोनसे मोननैनि गेजेराव जों लांदां जानानै थानाय माखासे मानि भेकेन्टफोरखौ जों सुफुंनो हागोन आरो बे सुफुङोबाथाय निस्सय बर' मिडियामफोरनिबो फोरोंगिरि बिथांमोना एपइन्टमेन्ट लानानै जोंनि गासैबो फरायसालिफ्राव एसेबाबो लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि जिखिनि पस्ट बे पस्टखौ सुफुंनो हागोन होननानै आं सानो। थारैनो जोबोद दिनै गोजोनथाव मोनसे बाथ्रा। 2 नं गुदिलिगाव गामिनि नैबे एलपि स्कुला फैयै फैयै दिनै 50 बोसोर जाबाय आरो बे 50 बोसोरखौ लानानै स्कुलनि फोरोंगिरिफोरखौ लाफानायजों लोगोसे गामियारि जिखिनि थासारिफोर बा रायजो राजा बिथांमोना जयैनो 50 बोसोर जानाय बोसोरखौ दिनै मोनसे गाजा गोमजायै फालिनो हानाया थारैनो गोजोनथाव आरो मोनसे साबायखर होथाव खामानि होननानै आं सानो। मानो होनोबाथाय गंसे स्कुलखौ 50 बोसोर सालायनानै लाबोनानै मोजाङै परिचालना खालामबोनानै गामिनि साफ्रोमबो सुबुङा बे स्कुलावनो फरायलांखांनायनि उनाव बेखौ एसे जिखिनि एलुमिनिफोर बारग'लांनाय फरायसाफोर आरो रायजो राजा बिथांमोना 50 बोसोरखौ फालिनो हानाया मोनसे खारि बा डाटा बुथुमनाय बायदिबो जायो। बे एलपि स्कुलनिफ्राय जेसेबांखिनि फरायसुला फरायसुलिफोरा पास जालांखो बेनि उनाव सोर फरायसा बा फरायसुलिया मा जालांखो बेखौ बुथुमनायजों लोगोसे बिथांमोननि दैदेननायावनो बारग' फरायसाफोरनि दैदेननायावनो आरो रायजो राजाफोरनि दैदेननायावनो दिनै मोनसे सोलोंथायारि सांग्रांथि मेलबो लानाय जादों जेराव नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा बेवहाय बाहागो लाफैदों आरो आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव रायजो राजानि जिखिनि सोलोंथायारि फारसे बा समाजारि फारसे जिखिनि सांग्रांथि मेल फैबाय थानाय जोंनि इयुन जोलैफोरखौ लानानै सुबुं फुंखा खालामनायनि जिखिनि थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोरा फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा मोनसे गोदान मिजिं आरो गोदान थांखिजों आवगायलांनायजों लोगोसे जोंनि समाजाव एसेबाबो गोरों सुबुंखौ आरोबाव बारायनो हागोन होननानै जों साननानै लानो हायो। बर' मिडियामनि माखासे फरायसालिफोराव फोरोंगिरि आंखाल दं। बे समाव मा फोरमायगोन नोंथाङा? मा होनदों? बर' मिडियामनि माखासे फरायसालिफोराव फोरोंगिरिनि गोनांथि जाबाय थादों। मा फोरमायगोन? बियो खालि नैबे फरायसालिनिल' जेंना नङा। गासै आसाम नाङैनो मोनफ्रोमबो फरायसालियाव फोरोंगिरि जिखिनि आंखाल बे आंखाला दं आरो नोंथाङा सोंनाय बायदिनो फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखालजों लोगोसे बर' मिडियामनि फोरोंगिरिफोराबो जोबोद आंखाल जानानै दं। आं आसा खालामो खम समनि गेजेरावनो जिहेतु बिटिसि सरकार आरो आसाम सरकारनि गेजेरजों टेट पास जानाय बिथांमोनखौ मोनसे इन्टारभिउ लाखांबाय। बे इन्टारभिउ लाखांनायनि उननिफ्राय मास मोनसे मोननैनि गेजेराव जों लांदां जानानै थानाय माखासे मानि भेकेन्टफोरखौ जों सुफुंनो हागोन आरो बे सुफुङोबाथाय निस्सय बर' मिडियामफोरनिबो फोरोंगिरि बिथांमोना एपइन्टमेन्ट लानानै जोंनि गासैबो फरायसालिफ्राव एसेबाबो लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि जिखिनि पस्ट बे पस्टखौ सुफुंनो हागोन होननानै आं सानो आरो बेखौबो रोखा बुंखानो लुगैदों जे मोनफ्रोमबो फरायसालियाव जिहेतु जोंनो थोजासे फोरोंगिरि दासिमबो गैया बियो सोलोंथाइ बिथिङाव एसे खहा खालामा नङा खालामो जायनि जाहोनाव जों फोरोंगिरिनि आंखालखौल' बुंनानै रायजो राजा बा जोंनि ओनसोलनि समाजारि दैदेनगिरि बिथांमोना फरायसाफोरखौ मोजाङै जुदि जोथोन लायाबा बेयो जोंनिनो गावनि आथिङाव रुवा दाननानै लानाय बायदि जागोन होननानै आं सानो। ओंखायनो फोरोंगिरिनि आंखालखौ मिथिनानैबो सरकारि भाबै सुफुंनो नागिरनायाव सुफुंस'नो हायाबाबो जों समाज हिसाबै बा रायजो हिसाबै जोंनि बिमा बिफा हिसाबै जोंनि फुंखा सुबुंखौ दिहुननायाव जों बयबो नांथाबनानै खामानि मावोबाथाय निस्सय फोरोंगिरिनि जिखिनि आंखाल बे आंखाला एसेबां जोंखौ खस्थ' होनाय नङा होननानै जों सानना लानो हायो। बर' मिडियामनि माखासे आसामाव थानाय जालांदों इयुन समाव बेफोरनि थासारिया माबायदि जालांगोन? खोनायाखै मोजाङै? आसामाव थानाय माखासे बर' मिडियाम स्कुलफोरा मार्च जालांगासिनो दं। इयुन समाव बिसोरनि थासारिया माबायदि जागोन? आसामाव थानाय बर' मिडियाम फरायसालिफोरा मार्च जालांनाय आरो जोबलांनाय बियो सरासनस्रायै जोंनि बर' माहारिनि थाखाय मोनसे साननो गोनां बाथ्रा होननानै जों सानो। बिटिसि ओनसोलावबो नैफोरबायदि फरायसाफोरा गोबां जोबलांनो हमदो बा मार्च जालांदो नाथाय बिनिख्रुइ बांसिन बिटिसिनि बाहेर थामहिनबा आसामाव बिदि मार्च जानाय बा जोबलांनायखौ जोंनियाव खौरां दं आरो डाटाबो दं सरकारि भाबै डाटाबो दं। बेयो जोबलांनाया बा मार्च जानाया बेयो खालि
सरकारनि दाय नंजोबा होननानै आं सानो मानो होनोबाथाय मार्चआप जानायनि गुबै जाहोनानो जादों जों जुदि नायनानै नुयोबाथाय जोंनि सरकारियाव बर' मिडियामानो जा एसामिस मिडियामानो जा सरकारि फरायसालिफ्राव फरायनायनि जिखिनि फरायसाफोरनि जिखिनि बिबां बे बिबाङा जोबोद खमायलांदों जाय खमायलांनायनि जाहोनाव जोंनि फरायसालिफ्रा लासै लासै मार्चआप जालांदो आरो जोबलांथारदो ओंखायनो आं सानो सरकारा नैबेबायदि खामानि मावनायनिफ्राय जुदि सरकारखौ हमथानोबाथाय जोंनि गामियाव थानाय बिमा बिफाफोर बा समाजारि माखासे थासारिफोरखौ लानायजों लोगोसे बै फरायसालिफोराव फरायनायनि बिबां बा फरायसाफोरनि जिखिनि बिबां बे बिबांखौ बारायोबाथाय आं सानो मार्चआप जानाय आरो जोबलांनाया खमायगोन होननानै सानो बियो पार्टिकुलारलि बर' मिडियामनि थाखायल' नङा एसामिस मिडियामनि फरायसालिफोराबो जोबलांदो आरो मार्चआप जालांनायखौ कक्लाबारि बा आंनि समस्थियावबो जों नुनो मोनो खिन्थु गुबैयै बर' मिडियामनिया आसामाव बांसिन जानायखौ जों खोनानो मोनो आरो जोंनि बिटिसिआवबो गंफा गंनैया जायाखै नङा जादों खिन्थु बिनि गुबै जाहोनखौ जुदि नागिरोबा जों नुनो मोनो जोंनि बै फरायसालिफोराव फरायसाफोरनि जिखिनि आंखाल बे आंखालखौ सुफुंनो हायैयाव बिदि जाहोनखौ नुनो मोनो आरो बिनि अनगायैबो गोबां जाहोन थानो हाबावगोन नाथाय आंनि जिखिनि मोनदांनाय बे मोनदांनाया बेखिनियानो ओंखायनो आं जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो लुगैदों बा समाजारि संगठनफोरखौ आं खावलायनो लुगैदों बा सरकारनिफ्रायबो आं बेखौ बुंगोन जे बै फरायसालिफ्राव जाय फरायसालिफ्राव फोरोंगिरि बा फरायसाफोरा आंखाल जालांदों बै आंखाल जालांनायफोरखौ जों जुदि आबुं खालामनानै लानो हायोबानो बर' मिडियाम बा गुबुन गुबुन फरायसालि मार्चआप जानाय आरो जोबलांनाया खमायगोन होननानै जों साननानै लानो हायो आरो ओंखायनो रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे जों बै फरायसालिफोराव जोंनि फरायनाय फरायसानि बिबांखौ जाहाथे खमाया गोजोन्थों